आसाम विधान सभानि बिसायख'थियाव 31 नं सिडली जनजाति बिजाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय मुस्रि जिसुआ समफ्रामारिया सोरखारनिफ्राय जेबो मदद लायालासेनो गावनि आरो गामिनि रायजो राजानिफ्राय रां खांनानै बामोनगाव खायलाबारि गामिनिफ्राय बाथाबारि गामिसिम थांग्रा गाज्रि हालोदाव गोग्लैसोना थानाय लामाखौ 3 किल'मिटारसो जानथायनि लामाखौ ट्रेक्टरजों बाला अन्थाइ लाबोना लामाखौ खोयो। गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोदों खायलाबारि गामिनि रायजोफोरा, नाथाय दासिमबो जायाखै खायलाबारि गामिनि हान्था मेला खालामग्रा लामाया, जेराव मोनसे दुब्लि बारियाव थांग्रा लामासो। बे थांलाय फैलायनि उसुबिदानि जेंनाया बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव जायो, मानोना दैज्लां बोथोराव बांसिन गोहोम गोग्लैयो जेंनाया। दैज्लां बोथोराव सोरबा बेमाराव गोग्लैयोब्ला एम्बुलेन्स एबा हान्था मेला खालामनो थाखाय जोबोद उसुबिदा जायो होननानै फोरमायदों गामिनि थागिबिफ्रा। बेखौ नोजोर बोनानै दिनै खायलाबारि गामिनि रायजोफोरानो न'खर न'खर फैसा खांनानै अन्थाइ बाला गारनानै होयो। लोगोसेनो 2021 मायथाइनि आसाम विधान सभा बिसायख'थियाव 31 नं सिडली जनजाति बिजाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय मुस्रि जिसुआ समफ्रामारिया गावनि आखाइनि फैसाखौ खरसा खालामनानै मदद होफायो। मख'नो गोनांदि सरकार थासेयावबो जेबो राहा मोनैनि थाखाय बेबादि थांखिखौ लानो गोनां जादों गामिनि थागिबिफ्रा। दिनै आङो दाख्लैबो बिदिनो बिधान सभायाव ओंखारदोंमोन जोंनि रायजो राजानि मोजां मावनो होननानै, नाथाय खाफाल गाज्रि जेनेबा दाख्लैनि इलेक्सनाव आं जेननानै थांबाय। अब्लाबो दिनैसिमबो आं माने फावसयाखै। दिनै आं दासिमबो माने रायजो राजानि माखासे जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय दिनै आङो रायजो राजाखौ लानानै दिनै ट्रेक्टर भारा बा JCB भारा लानानै दिनै आङो मावदों। दिनै सरकार थासेयावबो दिनै जोङो मानि थाखाय जों दिनै रायजो राजा थाखा फैसा खांनानै जोङो मावनांगौनि गोनांथि दंमोन। दिनै 15 बोसोर 17 बोसोर दिनै BP बा सरकार खालामनानै दिनै मावनानै थांबाय, खिन्थु दिनै जोंनि गामियाव अन्थाइ थाइसे गोलैनाय बा सरकारनिफ्राय सफैनाय मोनसे सेंसन होननानै जोंनियाव गैया। नै बिनि थाखाय आं दाख्लै दुखु नांनायनि गेजेरजों बा माबा मोनसे साननायनि गेजेरजों दिनै आं दाख्लै ओंखारदोंमोन। दिनै जों गामियावल' नङा, अनेक गामियाव दिनै बेफोरबायदि माने गोदोसोनाय जायगाफोर दिनै अनेक जायगायाव दङ। जाहाथे नैबे जि गोदान सरकार फैनाय, बे गोदान सरकार फैनाया जाहाथे गोदोसोनानै थानाय अनेक जायगायाव दङ, बेफोरो जाहाथे मावफुंनानै होयो। बे मोनसे जोंनि रायजो राजानि मोनसे लुबैनाय हास्थायनाय, जाहाथे बिटिआर मोननायजों लोगोसे गोदान सरकारा जाहाथे जोङो बे गोदान सरकारजों लोगोसे जोङो बे सरकारानो जोङो अराय सम थाबाय थानाय, जोंबो बेखौ हास्थायो। दाख्लै जेनेबा BPF आं जाय चन्दन ब्रह्म सारनि एगेन्स्टआव आं ओंखारदोंमोन, दिनै बेखौ फेजेननो हानानै दिनै जयन्त सार बिथाङा दिनै देरहानानै थांबाय। दिनै जयन्त सार बिथाङा जाहाथे रायजो राजानि थाखाय मोजाङै मावलाङो, बेखौ जोंबो मिजिंथिनाय आसा दं। दिनै जोङो मोनसे सरकारजों बा माबाजों जों रायजो राजाफ्रा बयबो जों सापर्ट होयो, जाहाथे जाय सरकारा मोजां मावो बेजों रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट होयो। दिनै जों जाम्बा जाम्बिखौ लानानैसो दिनै जोङो गिदिर गोलाव जानो हायो, बा बबेबा MLA जानो हायो, सोरबा MP जानो हायो, सोरबा मिनिस्टार जानो हायो, सोरबा EM जानो हायो। दिनै जोंनि जाम्बा जाम्बिखौ जुदि नायाब्ला, जाय EM जाय मिनिस्टार बिसोरो जुदि जों जाम्बा जाम्बिखौ दिनै मानसि बायदि जुदि खालामाब्ला, दिनै जोंनि रायजो राजा दुखु मोनोब्ला जों बिसोरखौ जोङो बोख्लायनोबो हायो आरो जों थिखोनोबो हायो। बेसेबां ओरैनो जों JCB भारा बिदिनो ट्रेक्टर भारा बिदिनो जोङो बांद्रायथ' नङा नंनाया, बिदिनो 30-40 हाजार थाखा जों खरसा खालामदों। 30,000-40,000 थाखायाथ' जोंनि थाखाय जेन'बा गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु जोङो स्कुलाव थांलाय फैलाय गथ'फोर आरो जोंनि बाइक सालायनाय, खब्रै सालायनाय, सोरबा लोमजानानै थानाय, बेफोरबायदियाव जों बिराद प्रब्लेम जायो। नै बिनि थाखायनो जों दिनै बेखौ जों मावफुंदों। बिनि थाखाय आं खावलायो दिनै गोदान सरकाराबो जाहाथे मोजां मावनानै जोङो दिन्थिलांनो हायो। आरो दा साननानै नायोबा जाय गिदिर गोलाव मानसि बिसोरल' माने मोनसे खामानिखौनो मोनथाम मोनब्रै मोनबासिम दिनै मोनबाय थायो, खिन्थु जाय गोदोसोनानै थानाया गोदोसोनायैनो थानानै दिनैसिमबो दं। नै बिनि थाखायनो दिनै आं फार्स्ट टाइम दिनै रायजो राजाखौ लानानै दिनै आं बिदि मावदों। दिनै आं
दाख्लैनि जि बिधान सभा एमएलए इलेक्सन बे एमएलए इलेक्सनाव दिनै आं जेनदोंब्लाबो दिनै आं फावसायनानै थायाखै आं आवगायबाय थागोन आं रायजो राजाखौ लानानै दिनै आङो खौसेथि जानानै आवगायलांगोन